खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो गिबियावनो दैमारि बड' निउस चेनेलनिफ्राय नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै आं गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। मिजिंथियो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। थांनाय बावैसो साननैसोनि सिगां नोंथांमोना चिरां जिल्ला रुनिखाता रेन्जआव दंफां सिखाव जानायनि खौरांफोरखौ खोनाखादोंमोन जानो हागौ, जेराव इएम रनजित बसुमतारीजों दाना होजानाय एनजिअ एबा सार्भिस प्रभाइडारफोरनिनो सानैसो मावथिफोरा दंफां दाननो होदोंमोन होनना खौरां बिजोङाव रोखा फोरमायथि होदोंमोन नेरसोन आरो दंफां हाग्रा सानैसो सुबुंफोरा। बेनि सिगां सार्भिस प्रभाइडारनि मावथिफोरा बे दंफां खावनाय एबा दाननाय जाथायाव लोब्बा गैया होननानै बुंदोंमोन आरो सोरबाफोर बे जाथायाव एनजिअनि सोद्रोमाफोरा बे जाथायजों लोब्बा दं होनना फोरमान होनो हायोब्ला बिसोरखौ एनजिअनिफ्राय एरख'नानै पुलिसनो हरनाय जागोन होनना फोरमायदोंमोन। दा बिनि लेखायैनो क'क्राझारनिफ्राय आइएफएसआ सानै मावथिफोरखौ एनजिअनिफ्राय एरख'नाय जाबाय होनना गांसे लाइजामनि दारै फोरमायदों। एनजिअनिफ्राय एरख'जानाय सानै मावथिनि मुंफोरा जादों दाउखि एबा दिनेन नार्जारि आरो दामफ्ला बसुमतारी। जम्मु काश्मीराव मोनसे गिथावना लामानि जाब्रबथाय जादों, जेराव सा 36 जन सुबुंफोरा अबथिरा जिउ गोमायो आरो सा 19 जन सुबुंफोरा गोब्राबथार जोखोम जायो। किश्तवाड़निफ्राय जम्मु काश्मीर फारसे थांबाय थानाय गंसे बास गारिया दोडा जिल्लानि असुर होननाय जायगायाव कन्ट्रल खोमानानै हाजो सानिफ्राय 300 मिटार गोथौआव गोग्लैलाङो, जेराव 36 जन सुबुंफोरा अबथिरा जिउ गोमायो आरो सा 19 जनसो सुबुंफोरा गोब्राबथार जोखोम जायो, जायखौ फाहामथाय होनो थाखाय जिएमसि दोडा देहा फाहामसालिसिम दैथायहरो। बे जाथायखौ नुनो मोननाय सुबुंफोरा बुंनाय बादिब्ला बास गारियाव सा 50 जनसोनिफ्राय 55 जनसो दावबायारिफोर दंमोन, नाथाय बास गारिखौ ड्राइभारा गोबां गोख्रैथिजों सालायदोंमोन, जायनि थाखाय हाजो सायाव गुबुन बास गारिखौ बारनो नाजानाय समाव बासनि सामलायथायखौ खोमानानै बे जाथाया जानो मोनो। खाथि खालायाव थानाय सुबुंफोरा जाब्रबथायाव थैनाय आरो जोखोम जानाय सुबुंफोरखौ गारिनिफ्राय दिहुननानै पुलिस बिफाननो खौरां हरो आरो जाथायसालियाव पुलिस आरो रैखाथि बिफाना थांनानै जोखोम जानाय सुबुंफोरखौ देहा फाहामसालिसिम दैथायहरो। दा बे जाथायनि गुबै जाहोनखौ जम्मु काश्मीर पुलिस बिफाना नायबिजिरनाय खामानिखौ जागायबाय। बे जाथायखौ खौरां मोननानै हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिआ दुखु मोननाय फोरमायो आरो थैनाय नखरनो साफ्रोमनोबो 2 लाख रां आरो जोखोम जानाय सुबुंफोरनो साफ्रोमनोबो 50,000 रां अनसुंथाइ होनाय जागोन होननानै फोसावो। आथिखालाव बर' हारिनि लाइमोन सिख्लाफोरा मा जामारखो? बर' हारिनि सिख्लाफोरा गुबुन हारिनि सेंग्राफोरनि फुस्लायनायाव गोजावनानै गावखौनो खैफोदाव खोख्लैगासिनो दं नामा आरो गुबुन हारिनि सेंग्राफोराबो बर' हारिनि लाइमोन सिख्लाफोरखौ टारगेट खालामदोंसो नामा? गुबुन गुबुन समफोराव खोनाबोबाय थानाय बादिनो फिन 4 बर' हिन्जावसाफोरा गुबुन रायजोआव सासे असमिया सेंग्राजों फुस्लायजानानै लांजानाय जाथाया सोराङाव फैदों। मोनथिनो मोननाय बादिब्ला सासे असमिया सेंग्राया 4 बर' हिन्जावसाफोरखौ फुस्लायनानै ट्रेनाव दैखांना भारत हादरनि सोनाब रायजो फारसे लांखारगासिनो दंमोन, नाथाय बिहार रायजोनि कानपुर पुलिसनि नोजोराव गोग्लैनानै ट्रेन स्टेशनावनो हमजायो बिसोर। बे 4 बर' हिन्जावसाफोरनि गेजेरावनो सासेया बाक्सा जिल्ला सालबारिनि 14 बोसोर बैसोनि सन्जना बर' होननानै मिन्थिना मोन्दों। बर' माहारिनि थामोनथा, रैखाथि आरो आबुं मोनथायखौ मोननांगौनि दाबि लानानै बर' बिमाया आलादा बर' रायजो बड'लेण्ड दाबिफिननो थाखाय जानजि खाफ्राबाय। बड'फानि सिमांखौ लानानै आलादा बर' रायजो बड'लेण्डनि दाबिजों आइजो बारग' भलेन्टियार फर्सनि जोनोम मोनबाय। गोदानै दाजानाय तामुलपुर जिल्लानि कुमारिकाटा ओनसोलनि सिङाव थानाय बगाजुलिनि नब्लाङाव मिरु आइजो भलेन्टियार फर्सखौ दाफुंनाय जाबाय। तामुलपुर जिल्ला बारग' भलेन्टियार फर्सनि दैदेननायाव गोदानै दाजानाय आइजो दालायनि आफादगिरि महरै रुपला बसुमतारी आरो गाहाय नेहाथारि महरै अनजालि ब्रह्मखौ सायख'नाय जायो। बिटिआरनि सिङाव थानाय खौरांगिरिफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बिटिआरनि खौरांगिरिफोरनि थाखाय मोनसे मोजां सुबिदानि थांखि लादों। बिटिआरनि मोनफ्रोमबो साब डिभिजनाव खौरांगिरिफोरनि थाखाय मडेल अफिस लुनानै होनो बिटिआर सोरखारा आखायाव लादों। बिटिआरनि गासै 5 जिल्लायाव क'क्राझार, चिरां, बाक्सा, तामुलपुर आरो उदालगुरिनि मोनफ्रोमबो साब डिभिजनाव प्रेस एबा खौरांगिरिफोरनि थाखाय गंफा प्रेस अफिस लुनानै होनो खोथा होदों आरो बे मडेल अफिसाव गोबां सुबिदा होनाय जागोन। रादाब बुथुमगिरि बिथांमोना बेवहाय जिरायनानै खामानि मावनो हागोन, लोगोसे रादाब दैथायहरनायजों लोगोसे बेवहाय 24 घन्टा वाइफाइ थागोन। थारैनो बिटिआर सोरखारनि बेबादि थांखि लानाया खौरांगिरिफोरनि थाखाय जोबोद मोजां जागोन।
मैया भारत आरो निउजिलेन्ड हादोरनि गेजेराव ICC क्रिकेट वर्ल्ड कापनि सेथि सेमिफाइनाल खेलाया जानानै थाङो। गिबियाव भारत हादोरा टस खालामनानै देरहायो आरो बेटिं खालामनो थाखाय थिरांथा लायो। गिबियाव भारत हादोरा बेटिं खालामनानै 50 अभाराव 4 विकेट थैनायजों गासै 397 रान बुनो हायो आरो निउजिलेन्ड हादोरनो 398 नि टारगेट होयो। भारतनि जानानै बिराट क'हली आरो श्रेयास आयारआ सेन्चुरि खालामनो हायो। मैयानि खेलायावनो बिराट क'हलीआ मास्टार ब्लास्टार सचिन तेन्दुलकारनि सेन्चुरि खालामनाय रेकर्डखौबो सिफायनो हायो। दिनैसिम बिराट क'हली बिथाङानो बुहुमनि मादाव बांसिन 50 खेब सेन्चुरि खालामनो हानाय क्रिकेटार जानो हाबाय। बिनि सिगां सचिन तेन्दुलकार बिथाङा 49 खेब सेन्चुरि खालामनो हादोंमोन। 398 राननि टारगेटखौ होसोनानै निउजिलेन्ड हादोरा बेटिं खालामनानै 48.5 अभाराव गासै 327 रान खालामना अल आउट जायो। बे खेलायाव भारतनि जानानै मोहम्मद शामिआ गासै 7 विकेट लानानै भारत हादोरखौ गासै 70 रानजों देरहानो हायो। दिनै नैथि सेमिफाइनाल खेलाया कलकातानि इडेन गार्डेनआव साउथ आफ्रिका आरो अस्ट्रेलिया हादोरनि गेजेराव 2 रिंगानिफ्राय जागोन। बे खेलायाव जाय देरहायो 19 नबेम्बर खालारखालि भारत हादोरजों आहमेदाबादनि नरेन्द्र मदि स्टेडियामाव फाइनाल खेला गेलेनो मोनगोन। गुवाहाटी नोगोरमायाव दावबायग्रा सुबुंफोरनि थाखाय मिथिनो गोनां खौरां। साननैनि थाखाय गुवाहाटीआव अला आरो उबेरनि सिबिथाया बन्द जागोन। अनलाइन केबनि गासैबो सुबिदाफोरा गुवाहाटी नोगोरमायाव 20 आरो 21 नबेम्बर खालि साननैनि थाखाय बन्द थागोन। मोनथिनो मोननाय बादिब्ला अला आरो उबेर सालायगिरिफोरा गावसोरनि दाबिखौ लानानै बन्द फोसावनानै होदों। बिथांमोना फोरमायनाय बादिब्ला गासै केब सालायगिरि बिथांमोना गारि सालायनानै गाव गावनि जिउआव माबा मोनसे खालामनो सानदोंमोन, नाथाय गारि सालायनानै सानसेयाव 1700 निफ्राय 1800 रांल' मोननायजों नखर सालायनो गोब्राब जादों। बेराफारसेथिं बे रांजोंनो गारिखौबो फोसाबनानै लानांगौ जायो। बेनिखायनो गासैबो गुवाहाटी नोगोरमायाव केब सालायगिरिफोरा सरकारनिसिम माखासे सुबिदाखौ दाबिनायनि गेजेरजों बे साननैनि थाखाय बन्द फोसावना होनाय जादों होननानै फोरमायदों। दिनै 14 नबेम्बर बर' थुनलाइ आफादनि 72थि गोथार जोनोम सान। दिनैनि सानावनो 1952 मायथाइनि 14 नबेम्बर खालारखालि क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बासुगावआव जयभद्र हागजेरनि मासि दैदेननायाव बर' थुनलाइ आफादखौ दानाय जादोंमोन। बर' थुनलाइनि गाहाय मावखुलिया क'क्राझाराव दं। बर' थुनलाइ आफादनि गुबै थांखियानो जादों बर' माहारिनि हारिमु आरो बर' रावखौ मुलुगनाङै गोसारहोनाय। नाथाय लासै लासै बर' बिजोंनि फरायसालिफोरा दासान्दि थैनायनि लामायाव थांगासिनो दं। एखनब्ला गंफा गंनै थैलांबाय, जायनि थाखाय बर' थुनलाइ आफादनि मुलुगाव बर' रावखौ गोसारहोनो नाजानाय सिमाङा लासै लासै बायलांनो हमदोंसै। मानोना आथिखालाव गोबां इंराजि बिजोंनि फरायसालिफोर खुलिनानै होनाय जाबाय, जेराव बर' बिमा बिफाफोरा गावनि फिसानि इयुनखौ साननानै इंराजि बिजोङाव मुं थिसननाय आरो बर' माहारिनि गोबां मेलेमजिबि, समाज सिबियारि आरो हारिनि दैदेनगिरि बिथांमोनाबो गावनि फिसाफोरखौबो बर' बिजोंनि फरायसालियाव मुं थिसनना होआब्लानो इंराजि बिजोङावसो मुं थिसनना होयो। बेजों लोगोसे बर' बिजोंनि फरायसालिफोराव फोरोंगिरिनि आंखाल आरो माखासे बायदि बायदि जेंनाफोर, जायनि थाखाय बर' बिजोंनि फरायसालिफोरा लासै लासै जोबस्रांलांदोंसै आरो बर' थुनलाइ आफादनि सिमां बायदिफोराबो बायलांनायनि लामायावसै। बेनिखायनो सम थानायावनो बर'नि माहारियारि फरायसा आफादफोरजों लोगोसे बर' थुनलाइ आफादाबो गोख्रों थांखि लानो नांगोन। दासान्दि बर' थुनलाइ आफादनि गाहाय आफादगिरिया जादों प्रफेसार सुरत नार्जारि आरो गाहाय नेहाथारिया जादों नीलकान्त गयारी। दिनै हादोर नाङैनो बर' माहारिफोरा बर' थुनलाइ आफादनि गोथार जोनोम सानखौ फालिनाय जागोन, जायनि थाखाय दिनैनि गोथार बर' थुनलाइ सानखौ लानानै BTR खौ लकेल हलिडे महरै फोसावनानै होनाय जादों। दिनैनि सानाव गासैबो सोरखारि आरो गावारि सोलोंथाइ फसंथानफोरजों लोगोसे गासैबो सोरखारि मावखुलिफोरा बन्द थागोन, इमारजेन्सि सार्भिसनि अनगायै। नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनानै होदो। एसेनोसै, गोजोन्थों।